जों बाथा बिथांखौहाय जों नायना फैदों, ओरै रायलायदोंबो, मोजां गाज्रि सावरायबाय आरो मानसिया मोजाङैनो दङ। जेरैखि जाया बोसोरसे एसे बारा जाबाय, जेखि जाया थाबैनो लोगो मोनफिननायनि खोथाखौ बुंदों। न'खरनि बिसि आरो बिनि गथ' बिसाजो जमा रायज्लायदों। दा जों गावजों गाव नायज्लायाबाथ' आरो उफाय गैया, नङा होमबा? बोलो मोनो। आंहाबो केस दं, नै बेहाबो केस दं। जों केस थानायजों थानाय नायज्लायाबा बोरै जानो, नङा होमबा? बिथांमोना जोंहाथ' जेबो कन्ट्रिबिउसन गैया जाथियाव, आं बेखौ गाव बुंना लायो। खिन्थु बाथा आदामोना माने हाथियार लानानै सानसे समाव गोबां कन्ट्रिबिउसन होबोनाय, बिथांमोनखौ रायजोआ गोसोआव दङ। गुबुना जेखियानो बुङा मानो, अननाय मोजां मोननाय नोजोरा बिसोरनि सायाव दङ। जेखि जालाङा मानो देहाया मोजाङै थाथों जों सानो, आरो थाबैनो बेजों लोगोसे जेसेबां दङ थाबैनो लोगो मोननायखौ जों रायजो राजाया लुबैयो। आरो बेखौनो बुंदों जे दासिम मोजाङैनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। दा थाबैनो फैनायनि खोथा निस्सय बिथाङाबो सानदों बा अनुभब खालामदों। आरो दा बेखौथ' फ्राय मिडियाफ्रावनो बुंबाय थानायानो जादों, आरो बयखौबो पजिटिभ हिसाबै लानो खावलायदों। आरो आं सिगाङाव बुंबोबाय थादों, खौसेथिखौ रायजोआ लुबैयो, खिन्थु गावस्रा होयो राजनितिकनि नेताफ्रासो। दा थिग बेबायदिनो मोनसे जोङो अनुभब खालामनो हायो, साननो हायो, गमामायैनो जुदि हाग्रामानि अनगायै हाग्रामा बिथांखौ नागारनानै जुदि बिटिसिखौ बासायनाया गोजानावसो दङब्ला, निस्सय हाग्रामाखौ जुदि बिथांखौनो जुदि फेभार खालामदोंब्ला आरो हाग्रामा बिथांजोंसो बिटिसिया बासायजानाय दङ होननानै जुदि सानदोंब्ला रायज्लायनाया जाफुंगोन होनना आङो बुंदों। आरो बेनो नङाब्लाथ' मानगोनां प्रमद बर' बिथाङाथ' गभर्नमेन्ट खालामबाय थादों, नङा होमबा? नङाब्ला मा कारनाव मा जाहोनाव एसेबां दुसि जाबाय, रायजाबाय, बुंजाबाय, मुर्ति बानायना सावजाबाय, सोंखारि जाबाय, दुरबल खालामजानो नागिरबाय, फेजेन जाबाय, अब्लाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ नागिरनायनि उद्देस्स'आनो जाबाय, इउनिटि जानो थाखाय खावलायनायनि उद्देस्स'आनो जाबाय बेयाव हाग्रामानि बिथांनि अनगायै जेबो गैया होननाय जाबायब्रा, नङा होमबा? नङाब्लाथ' नों दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै राजनितिक हानजा नङाब्लाबो, नङा होमबा, राजनितिक हानजा बायदि थाफानानै गोबां खामानिखौ मावनो नाजादों, खिन्थु जाफुङाखै। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो नाजादों, खिन्थु जाफुङाखै। रायजोनि नोजोरा खिन्थु गाज्रिनिफ्राय गाज्रि, गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोदों। जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौब्ला निस्सय हाग्रामा महिलारि बिथांनि मदद नांगोन, आरो बिथां नङाब्ला बिटिसिया रैखाथि गैया होननानै बुंनो साननाय बायदि हाग्रामा महिलारिखौ दिनै नागिरनाया जोंनि थाखाय बिराद प्लास पइन्ट जादों। आरो बर' रायजो राजाया, बिटिसि रायजोआ लुबैदों, आरो बेखौ जानोबो हागौ बिथांमोना जुदि मोजां थांखिजों फैनानै रायज्लायफैदोंबा। आरो बेखिनि। बिटिआरनि रन्जित बसुमतारी बिथाङा जौ आरो गाइखेरजों रुजुदों। बिपिएफआ जौ लोंनानै खामानि मावो आरो इउपिपिएलआ गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै खामानि मावो होननानै मा फोरमायगोन? दा बिथांनि खोथायाव आं बिदि बायदि एन्सार होगोन, एसेबां गोथौ माबा नङा बियो, बे राजनितिकनि मोनसे भाषा, मिनिथावनाबो जायो, नङा होमबा? दा आं गोदोबो बुंदों, जायफोरा हाथियार लानानै जाथिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोबाय, बिसोरबायदि नेताफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ खोब खम आं क्रिटिसाइस खालामबोदों। माने आं बुंबोआखैनो, रायबोआखै। गोबां गिदिर गिदिर दङ, मबाइलावबो दङ, एनभेलपफोराव स्टेपल मारिनाय दङ, खिन्थु आं सोंखारिबोआखै। मानो? सनमान होनायनि थाखाय। खारन बिथांमोन बायदि सेक्रिफाइस खालामनो जों हायाखै। बिथांमोन बायदि हाथियार लानानै हरसे माने ओंखाम मोनजायै हाग्रायाव थानानै जुद्ध नांनो जों हायाखै, जों बुंनोनो समाया। अब्लाबो फेरेंगा सारा मोनसे खोथा बुंबाय, मोनसे बे मिनिथावना मोनसे जक्स बाय जाहैबाय। बिथांनि माबायाव आं एसेबां गिदिर रिएक्सन नङा, आं बेखौनो बुंगोन आरो।